जोङो दिनै दतमा मण्डल बिजेपिनिफ्राय ओरै गुबुन गुबुन गामिनिफ्राय फैनाय सुबुंफोरखौ जों जयनिं होदों। उनहा जोंनिनो दुम्ब्रुगुरि बिसिनि सिङाव थानाय सिखारबिल गामिनि बेनिफ्राय 15 न'खर आरो फ्राय गसाइनिसिना बिजिडिसि सिंनि आथेबारि गामिनिफ्राय न'खरनै फैदों। बिथांमोनहा दानि बिजेपिनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै बा सेन्ट्रेल बा स्टेटनि बिजेपि गभर्नमेन्टनि हाबाफारिखौ मोजां मोननानै जोंजों दतमा मण्डलावबो बिजेपिनि पावारखौ लाबोनो थाखाय जोंखौ हेफाजाब होनो फैदों। बिथांमोनहा मिथिखागौ जे बिजेपिया मोनसे राष्ट्रीय दल आरो बिसोर बादाबो होनो हाखानाय नङा। खालि बिसोर सानदों जाहाथे जोंनि कार्यकर्ताफ्रा जेनेबा इउपिपिएल बा बिपिएफ बिसोर सानदों जोंनि कार्यकर्ता जाहाथे जोंखौ गारनानै थाङा। बिथांमोना नुदों जे लोब लोब दिनै मनरन्जन ब्रह्मखौ मोजां मोननानै बिजेपिआव जयनिं खालामनाया सानफ्रामबो जागासिनो दं। दा बिसोरो सानदों मनरन्जन ब्रह्मआ बिजेपिनि टिकेट मोना होनोब्लासो गावसोरनि कार्यकर्ताखौ बिसोर हमथानो हागोन। जों दा ओनसोलनि तथा दतमा समस्तिनि सिङाव थानाय गासै हारि माहारिनि गामि गामि जों हाबगासिनो दं। दल संगठननि दैदेनगिरिफोरजों जों रायज्लायगासिनो दं आरो मोजां जों बिथांमोननिफ्राय सहानुभूतिखौ मोनगासिनो दङ। दाथ' मा थानो जोंनि नुनायावथ' मोननैबो दला दतमा समस्तियाव फेक्टर नङा। एखेबारे 100% जों देरहागोन। बसुमतारी सिखारबिल। सिगां नोंथाङा बबेबा राजनैतिक दलजों लोब्बा दंमोन नामा? आगोलाव बिपिएफआवनो दङमोन। नोंथाङा मानि थाखाय आं दा बिपिएफनि खामानि मावनायखौ मोजां मोननायलाय आं दा बिजेपिआव फैनाय जाबाय। उद्देस्यआथ' जोंनि न'खरनि अनुस्थान जानो थाखाय बा गामिनि डेभेलप जानो थाखाय बे जिनिसखौ नांगौ जानाय हिसाबै आं बिजेपिआव फैनाय जादों। आं दा बेखौनो बिपिएफनि खामानि बिपिएफनि खामानि मावनायखौ मोजां मोननायलाय आं दा बिजेपि पार्टियाव आं बाहायनो जयेन लाफैनाय जादों आरोखि। आंनि मुङा अनुरुफा बसुमतारी। गामिया सिखारबिल। आं बिजेपि दोलोखौ मोजां मोननानै जगदान जाफैबाय। आङो सिगाङावहाय इउपिपिएलआवमोन। जेबो सुबिदा मोनैखाय बिजेपिआव हाबफैनाय जाबाय।